हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों समायना। लोगोफोर नोंथांमोना दासिम नायाखै अब्ला बे भिडिअखौ नायनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों नरेश बर' आरो मनिषा मुसाहारि। लोगोफोर नैबे भिडिअखौ बिथांमोना फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों नोजोर बर' आरो बे भिडिअनि कनसेप्ट डिरेक्सनानो जादों काथिनाथ दैमारि। लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों नरेश बर'। दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बिथांमोननि नोजोर क्रिएसन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान फुल भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थानो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर बे भिडिअआ बेखिनियानोसै।